खिन्थु आं दुखु नांदों आरो दा माने आंनि बेरामा मानो बिदि जाबाय थाखो आं माने साननानै आं माने निजे तामुलपुर जगमारी गामिनि हारिमु सिबिग्रा अभय बसुमतारिया बेरामजों नाख्रेबजानानै दं। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय निजदिफिलि जगमारी गामिनि थागिबि अभय बसुमतारिया आथिं थोंसे हेन्डेगेप एबा बेंगुरा आरो बियो तामुलपुर ओनसोलनिनो सासे मोजां तबला दामगिरि लोगोसे हारिमु मोजां मोनग्रा बिथाङा। अभय बसुमतारिया थांनाय डिसेम्बर दाननिफ्रायनो लिभार आरो बिखायाव दै जमा जादों। बे दै जमा जानायखौ रंगियाव थानाय सस्ति हस्पिटालाव दिहुननाय जादोंमोन, नाथाय रांखावरिनि आंखालनि थाखाय सस्ति हस्पिटालनिफ्राय फाहामथाय लानो हायैनि थाखाय दा बिथाङा गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दं। दा बिथांनि बिखा आरो लिभाराव दै जमा जानायखौ गैयै खालामनो थाखाय लिभार आरो बिखायाव अपारेसन खालामनांगोन होननानै नखरनिफ्राय फोरमायथियो। बे अपारेसन खालामनायनि थाखाय गोबां रांनि गोनांथि जानानै फैदों। बेखायनो रायजो राजा आरो खुंथाय सरकाराव थानाय बिथांमोननिसिम राहा गोथे नखरा मदद नागिरदों। दुखुथिया नखरखौ हेफाजाब खालामनो थाखाय गाहायाव एकाउन्ट नाम्बार होनाय जादों। एकाउन्ट नाम्बारा जाहैबाय 504211693332 IFC SBIN IDIB 000K642 एकाउन्ट हल्डार अभय बसुमतारी मोबाइल नम्बर 6900337765। दा सार गिबियावनो आङो नोंथांनि चेनेलखौ आङो बरायनायनि लोगोसे माने रोजा रोजा माने आंनिफ्राय गोथार गोसोनि माने खुलुमनाय बावहरग्रोबाय। दा आंनि माने बेरामा जाहैबाय दा गिबियावनो आङो सस्तियाव माने सिकित्सा लादोंमोन प्राइभेटाव। बेहाय आङो आंनि उसुग हिसाबै लिभार हार्टनिफ्राय दै दिहुननाय जादों, ओमफ्राय लिभारनिफ्राय दै दिहुननाय जादों। लिभारनि दैनि बिबाङा जाहैबाय 1.5 लिटारनि सायाव दिहुनदोंमोन बै समाव, आरो हार्टनिफ्राय मथा मथि 0.5 लिटारनि सायाव दिहुनदों। ओमफ्राय एसे माबा जादोंमोन, एसे हामदोंमोन आरो खस्थ' जादोंमोन। जानायनि उनाव सार आरो माने मा जाहैबाय, जेथिया चेकआपआव थाङो आङो, चेकआपआव थांनायाव आरो रिपर्टखौ होबाय मा आखौ माने दैया जमा जाफिनदों आरो आगोलनिख्रुइ बारा माने बिबांनि माबायाव दैया बारायफिनना थाबाय। बेहाय आंनिफ्राय आङो जिहेतु जोंनि निखावरि मानसि हिसाबै प्राइभेटाव आङो सिकित्सा लानायनि माबाखौ आङो लामाखौ एसे सानस्रिनो हायै जाहैबाय। बेनिफ्राय आङो नैथियाव आङो GMC आव माने आङो सिकित्सा लाहैबाय। आं बेहाय 6 दिन माने आङो बेदाव आङो माने शिफ्टिं जादोंमोन। बेहायबो माने दैया बारिनाया माने 600 ml नि सायाव माने दिहुनबाय बेहायबो। बेनिफ्राय आरो खस्थ' जाना फैलायबाय न'आव। खस्थ' जाना फैनायनि उनावहाय माने थांनाय जुन दाननि 29 थारिखआव माने चेकआपआव थांबाय जोङो। थांनायाव फार्स्ट टाइम ECG खालामनो होबाय डक्टर सारा। बेनि उनावहाय आरो इक' खालामनो होबाय। माने इक' खालामनायाव रिजाल्टआ बेनो, दैया फिन आरोबाव आगोलनिफोरबायदि पजिसनाव दैया बारिफिननाय मोनसे रिजाल्टखौ होबाय डक्टरा। होनायनि उनावहाय आंखौ बुंबाय डक्टरा, नोंनि दैया फिन बारिफिनदो, नोंथांखौ दिनै जोंनि बे GMC आव माने दै दिहुननो थाखाय नोंथांखौ लाखिनाय जागोन। नोंथाङा दा मा सानो होननानै बिदि सोंथि सोंनायाव आङो एसे गोनो गोथो जाबाय जे आं चेकआपआवसो थांदों, नाथाय आंथ' थानायनि मोनसे लक्ष्यआव आं थांनाय जायाखैमोन। आरो फारसेथिं आङो न'खराव रायज्लायनो गोनां माने खोथा थायो, खारन जोंहा फाइनान्सियेलि बिराद दुरबल। ओरैबो गैया। खेबसे नङा खेबनै आङो जि गरसे दङमोन, बे गरसे गरनैदोनो आङो मोननै स्टेपाव आङो बेमार नायनानैहाय आङो दा थार्ड टाइमाव आङो माने ओरैबो गैया, ओरैबो जाया, ओरैबो हाया, आंहा खुनु मोनसे सलुसन खालामनायनि मोनसे रास्ता गैया जाहैबाय। दा बे अबस्थायाव आङो दंथ'यो आरो। आं दुखु नांदों आरो दा माने आंनि बेरामा मानो बिदि जाबाय थाखो आं माने साननानै आं माने निजायखौनो आङो दुखु नाङो। जोंनि गामिनि जगमारी निजदिफिलिनि
जोंनि UPPLनिनो मेम्बार बिथाङा सासे जोबोर जेरावबो आखा-फाखा मानसिमोन थारमाने कालसारावनो जा बायदि दामनाय देनायाव बिराद मोजांथार गासैबो नैबे ओनसोलाव सोरबाफोर बहाबा माने गान रोजाबनो थाङोब्लाथाय बिथांखौ लाना थांफायो तबला दामनो थाखाय बिथाङा कालसाराव बिराद मोजां बिबान मा दं थारमाने हायो आरो थारमाने ओरैबायदि खालामनो दा बे हिसाबै बिथाङा दे दिनै ओरैबायदि मोनसे बेमाराव गोलैना थाबाय बिराद दुखु नांथावना फारसेथिंसाय जोंनि UPPLनिबो बिराद सक्रिय माने मेम्बार बिराद मोजां खामानि मावग्रामोन दा बेनि थाखाय जोङो गामि हिसाबै बिथांनि बे बेरामाव जों जोबोद दुखु मोननानै जों नोंथांमोनखौ जे गामिनिया मिडियाखौ हांख्रायना लाबोनाय जाहोनायनि मेन जाहोना बेनो जाहैबाय थारमाने आच्चा बिथाङाथ' दासान्दि बिथाङा जेबो इनकामाव जेबो गैखाया बिथाङा सासे आरो हेन्डिकेपबो जेबो खामानिबो मावनो हाया बे थ्रुयैदि बेनि सोलायनो आरो बिथाङा जेरैबो माने जेथिबो थांनानै दा बर्थमान खामानि मावनो हाखायाखै दा बे लेखायै जोंनि गामिया बेखौनो लुबैयो जे दा सोरबाफोर गिदिर गोलाव मानसिफोरनिफ्राय जोंनि गामि हिसाबै हांख्रायनाय जायो जे बिथांखौ फाइनान्सियेलि एसे हेल्प होयोब्ला जोंनि गामि हिसाबै जों गोजोननाय थागोन आरोहाय आं सानो UPPLनि सोरबाफोर MLA बा MCLA फोरानो जाथों बा सिबानो जाबावथों खेबसेबाव फिन बेनि बेमारखौ नायनो थाखाय बिथांखौ खेबसे सहजग खालामबावनो थाखाय आङो जोंनि गामिनि जानानै गुरै खावलायहरनाय जाहैबाय बेथ' सैथोखा बे सियर बाथ्रा बे गोबां आन्दलन जालांबाय बेसेबांबा बोसोर 10 बोसोर 12 बोसोर प्रमद सारा जि दिननिफ्राय एबसुखौ लिड लानानै आन्दलन खालामबोबाय बे दिननिफ्रायनो बिथाङा जेथिंबो माने बाहागो लायो क'क्राझारावनो जा उदालगुरियावनो जा जोंनि चिराङावनो जा बाक्सायावनो जा जेरावबो माने आन्दलनाव बाहागो लाहैयो बिथांनि गोबां माने प्रुफ दङ आरो बेफोरखौ जों होनो हानाय जे बिथाङाबो दे बड'लेण्ड मुभमेन्टआव गोबां बाहागो लाहैनाय माने माबा दं आरो नुथाय दङ आरो बिहोमा दङ गोबां खामानि मावलांदों जोंनि बर'नि जाथि हिसाबै